हेल' सोनाफोर गिबि गिबियावनो मादैया अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे आसा खालामो दिनैनि दिनाव नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे लोगोफोर मादैया नै दिनैथ' माग पुर्निमानि तिथिना बे माग पुर्निमानि तिथियाव मादैया जोंहानि बै क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बै खासखत्रा धुपगुरिनि बिमा सबिता दिउसिगिरि दौदिनिया हांख्रायहरदों नालाय जों बेहाय एसेबाबो थांनो नागिरदों नै जों टफा टफि लाजोबबाय हनै आंनि हासबेन्डआ हर थाहैनांगोन दे रायजोफोर सिखोनाझारावसो थांगोन जोङो नै बिबार बिदुमाय माइ एसे माइरं एसे लाबाय नै मादैया थारमाने खेराइ फोरबो नालाय बे खेराइयाव लोखिबो खाङो माइ माइरं गाइखेर एसे लाबाय बिबार एसे लाबाय ओंखारबाय नै मादैमोनहा 9टायानो जाथारसिगोन आं बिसोरबो हरै फैगासिनो दं दे रायजोफोर बिहु गामसाबो लाबाय नै मादैया गोथारखा नङाबाबो सुनाय एसे मोजांखौनो लाबाय दा लोखिफोरबो खांबायोबा बाहायनो आजावसै होननानै नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा देखायलांनो हायो आंनि फिसा हिन्जावखौ जों दिनै हरसेखिनिखौ न'आव दोनथ'नानै थांनोसै गाबोन क्लास टेस्ट दं नामा बिदिब्ला मादैया गारियाव गाखोनोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो जोंहा न'नि गारिजों थांसै बिसोरो हजै खासखत्रा धुपगुरिनिफ्राय बिसोर फैगासिनो दङ बिसोर आल्ट्रा गंनैनो आरो कारबो बिमा गुरुआ दा खयजन जायो नायनोसै देखायहरबाय थानोसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम दानिया लोगोफोर नै गारियाव गाखोनोसै आंनि फिसा हिन्जावखौ दोननानै थांसै आंनि बिजायंफोरखौ दिनै मोजाङैल' फैफिनथोंसै मादैमोनहा थांनानै नै थफ्ला थफ्लिया सोखाजोब्बाय नै कम्बलखौबो ओरैनो पेकेटैनो सोबाय मोनसे हर थाहैनांगोन ना गोजां बोथोर नालाय लुंगा लुंगि थफ्ला सोनानै लाखाबाय मादैया गाखोनोसै दे नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै इसोर सिबिनायनि थाखाय सिखोनाझार हाग्रामायाव मा नुयो बेफोरनि थाखाय बिमानि धर्म कर्मआ मा बेफोरखौ देखायलांबाय थानोसै दे रायजोफोर नायलांबाय थादो सफैबाय जों रायजोफोर नै उल्थापानिनि थानसालियाव सफैबाय जोंना गारिया बैथिं दोनबाय दे गंनैया आल्ट्राया नै जोंहारै हाबलांनोसै सिङाव नायलांबाय थादो मन्दिरनि सिङाव हाबलांसै दाना नै गेटआव मोनफैबाय जोङो क'क्राझार आङो ओमफ्राय बे जोंना गुरुआ माबानि खासखत्रा खासखत्रा गय जरा फाथै जरा आं नायजों खुलुमसै गासिबो जोङो क'क्राझार टाउननि हाबलांसै हरै सहैजोब्बाय गासिबो हनुमान बाबानि दंमोन बाहाय आफा बजरंगाबलिनि हनुमाननि स्नाना सिगाङावनो गायसननानै दोनदों दे आगदुवार ना आगदुवार आं दिनैसो फैदों नालाय बारा थाल मोना जादों दे आफा उल्था बाबानि मन्दिरखौ निया सिङाव हाबहैनोसै औ मादैखौ औ नायनां औ नै बेलाय जोंजों एखेखाना दे बिमा गुरुआलाय बिमा गुरुआ बैहायना बिमा गुरुआ सिङाव दङ बाहाय दर्शन लानानै थांसै बयबो ओरै दामग्रा देग्राफोर नै दामग्राफोर ओरै गासिबो जोब गासिबो फैनाय भक्तफोर जोब दे रायजोफोर इसोर आं बबेथिं हाबनो नांगौलै इसोर भगबान आं दिनैसो प्रथम फैजेन दे रायजोफोर आं बे मन्दिराव मन्दिरनि बाबाया बबेलै दे बयबो दर्शन जाबाय बिनिफ्रायसो सिखोनाझाराव थांसै आइ गुरुआ बिदि आइ गुरियाव हाबैनो जोंना मन्दिराव थाग्रा बाबाया बेनो उल्थापानिनि थानसालियाव थाग्रा बाबाया आफाया लोगोफोर भिडिअआ एसे गोलाव जालांसिगोन दे धोर्ज हमनानै नायलांदो आं माखौ दाननो माखौ दोननो जाबाय आरो स्पिडआवसो बांसिन हगारनाय जाबाय बिनि थाखाय आंखौ खेमा होनांगोन दे रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअआ बबेबा गेजेर खन्द'आव बुंनाय सोदोबफ्रा जायाबाबो आंखौ खेमा होनांगोन आं खेराइ फोरबो बा नियम निथिनि थाखाय होदोंब्लाबो आं बबेबा नियमनि खोथा बाथ्राखौ मोनथियोबाबो जानो हागौ बबे धर्मनि माबाया मा आं खुलुमोबाबो बिबार बाथौ खुलुमोबाबो आं बबेबा नियम निथिखौ मोनथियोबा बेनि थाखाय आंखौ खेमा होनांगोन दे आङो स्पिडआवसो हगारनानै होनाय जाबाय भिडिअखौ बांसिनानो नायलांबाय थादोल' लोगोफोर मादैनि भिडिअखौ
बिमा गुरुमोनहा हाबा उल्था बाबा मन्दिरखौ खनथाम गिदिंबाय बिनिखायनो आं गोलावद्राय जानायखाय स्पिडआव होनानै होबाय दे लोगोफोर बिनि थाखाय आंखौ खेमा हो भगबाननि नामै मा मा देखायलाङो आं बेखौ देखायलांजोबनोसै होननानै देखायबाय दे रायजोफोर मन्दिरखौ गिदिंदों बिमा गुरुमोनहा नैबे नबिन बाबानि फट' गासिनानै दोननाय बाबानि मोनहानै आफा शिब बुरा बाथौआव गाबदों बिदों खेराइ फोरबोआ जाहाथे मोजां मोजां सोरखिलांनो हाथों होननानै बयबो भक्त फिसाफ्रा गाबनानै होदों जय बिमा लक्ष्मी जय मा बिचौरिनी जय बिमा श्रीमूर्तिनी जय मा सामुर्तिनी जय मुरारिनी जय मुरारिनी जय बिमा बाथौनी जय बिमा बाथौनी दानिया बुरा बाथौआव बयबो आरज गाबखांजोब्बाय ओम आफा दिनै उल्थाफानि बाबायाव नुजाफैनानै बिमा गुरुआ जोंना नैबेनो जोंनि बिमा गुरु सबिता बतिया बिनि बियो हासबेन्ड जाहैबाय बिमा गुरुनि नैबेबो जोंहा दौदिनि देवसिगिरि बिमा गुरु नैबेबो बिनि हासबेन्ड जाहैबाय बेनो फोसावगिरिया जोंनि धर्मनि फोसावगिरिया बेनो जाहैबाय फोरोंगिरिबो जाहैबाय जोंना दा बिसोरनो जोंनि दिनैनि खेराइखौ बिसोरनो दैदेनलांगोन रायजोफोर नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ होमबानो मोनथिलांबाय थागोन जोंनि बिबार बाथौआ माबायदि फोरमायलाङो बेखौ देखायलांजोबनोसै दे रायजोफोर दिनैनि दिनाव दिनै जोंनि नैबे उल्थाफानि बाबायाव एसेबाबो दर्शन जानानै थांग्रोनोसै होननानै जों बाहाय हाबग्रोलांबाय दिनै आं आदैनाव मोनसे सोंथि सोंनोसै दे दिनै नोंसोर बे उल्थाफानि आफायाव हाबफैनानै नोंसोरो बाबायाव खेराइ हैगोन सोनाजाराव बे मा उद्देश्ययै फैदों मारै सानबेसे थागोन खेराइखौ मा रोखोमै खुंगोन बेखौ आं एसेबाबो मिथिजानो लुबैदों आदै फोरमायलांदो गिबि नोंथांनि बे सोंथिनि फिननायनि सिगां आङो बर' जातिनि गासै बिदानि समान बिमानि समान बिब'नि समान फंबायनि समान गासै बर' फिसाफोरनिसिम आङो गोसो गोरबो सिंनि अनसायनाय सिबिनाय खुलुमनाय बेखौ होग्रोनानै दिनैनि बे खुंगा 22 खेराइ फोरबोखौ बे दिनैहाय सिनाजार हाग्रामानि आइ भान्डारि थावनियाव जों दिनै खुंफुंनो फैदों बेवहाय गोबांथार थांखि दङ आरो दिनै जोङो बर' हारिनि मुं लानानैसो बे खेराइ फोरबोखौ खुङो जोङो 1998 मायथाइनिफ्राय जागायबोनानै खुंयै गैयै जोङो खुंफुंबोयै नै देग्लायनि जिथुनाखि बे आइ भान्डारि बिमानि साखाथियाव जों खेराइ खुंनो लादों दा बियो खुंगा 22 दिनैहाय बे खुंगा 22 खेराइ फुजाखौ खुंफुंनायनि सिगां जोङो दाखालिनिफ्रायनो गोबां हाबाफारिजों जोङो दिनै खुंनो होननानै दिनै बे गोथार थान उल्था बाबानि बे गोथार थानसालियाव जोङो दिनैहाय दिनै सिबिनाय खुलुमनाय बे हाबाफारिखौ जोङो सोलिगासिनो दङ आरो बिनि उनाव जोङो आइ भान्डारि थावनिसिम जोङो आवगायलांनो थाखाय सिगांबाय दा बेवहाय जोङो बर' हारिनि मुं लानानै बर'नि गासै बिथिङावनो जौगानाय बर'नि थाखाय गोजोन आब्रुथिनि बर'नि बयनिबो थाखाय गियान सक्तिनि बेखौ लानानै जोङो दिनै खुंनो थाखाय आवगायबोदों दा बे खेराइ फोरबोनि गेजेरजों दिनैहाय आइ आफा महरै जोंहा आखाइ मुथायाव लानाय बिमा गुरु सबिता बसुमतारी दङ आरो बेवहाय दिनैनि बे 22 खेराइ फुजा फोरबोनि जे दौदिनि महरै बिबान रुजुनगोन जोंहा दयाबती बसुमतारी दा दिनै बे खेराइ फोरबोनि गेजेरजों बर' जातिनि मुङाव बे थावनिनिफ्राय माने साखारै माइ माइरं आइ बिमा भान्डारिनिफ्राय बोखांना हरगोन बेखौ दिनैहाय आइ आफाया गावसोर बिबान बाननायजों लोगोसे दिन्थिफुंलांनो थाखाय दिनै नेनानै दङ दा गिबियै जोङो 2023आवबो बे आइ भान्डारि बिमानिफ्राय बिमा गुरु दयाबतीनि गेजेरजोंनो जोङो माइरं सयं बोखांनानै लाना थांदोंमोन दा देग्लायनि बोसोरावबो माइ माइरं बोखांनो थाखाय आइ आफाया बिबान बाननानै लादों आरो लोगोसे दिनैहाय बिमा गुरु सबिता बसुमतारीनि गेजेरजों दिनै बे आइ भान्डारि बिमानिफ्रायनो सिखोना जोहोलावनि गोजा थै जोंनि महराव बा नेरसोन हिसाबै दिनै लथासे दै गोजा बोखांनो थाखाय आइ आफाया बिबान बाननानै लादों जोङो गोरलैयैनो आसा थिदों बियो रोखा रोखा जाफुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोङो बर' हारिनि मुं लानानै जेसेबां दाब दाब जायगायाव गावनि रायजोनि सिङाव गावनि रायजोनि बायह्रायाव गुबुन हादराव जोङो बेबायदिनो खुंफुंबोयै आइ आफानि बिबान बाननानै लानाय गासै जिथुनाखि बेखेवसारनानै होलांनाय बे रावफ्रा रोखा रोखायै दिनैसिमाव जोङो जाफुंसारबोनाय गासैखौबो जों मोननो हादों आरो दिनै बुंदों दा जोंनि बे खेराइनि बुब्लियाव दान्दिसे समनि थाखायब्लाबो जोंनि सायाव गोजोननायनि मोनसे अखा महरै बिमा गंगानि सान्थि होगोन होननानैबो जोंनि गेजेराव बुंदों दा बेखौबो जोङो रोखायै माने जाफुंसारगोन होननानैनो गोरलैयै जों फोथायनानै लादों दा जोंहा गोबां बाथ्रा बुंनांगौ थायोब्लाबो जों हाबाफारिखौ लानानै बे फंनैसो माने मिथिसार होनायनि गेजेरजोंनो नोंथांनि सोंनायनि जिथुनाखि फिनखो बेखौ थोजासे जाबाय होननानै आं साननानै माने सम्पदखौ नेवसिगारालासे माने आइ भान्डारि बिमानि फारसे सिगांलांनो बा दैदेनलांनो थाखाय आङो जान्जिखौ खाबाय गोजोन्थों बिथांनि बुंनायाव आंबो गोजोननाय थाबाय मोनथिनोबो मोनबाय दिनैनि फुजाया मानि थाखाय बेखौ बयबो दानिया नै जोङो उल्था बाबानिफ्राय ओंखारलांसै बिमा गुरुमोनहा ओंखारलांग्रोबाय
दाना सिखोनाजार हाग्रामायाव थांसै बाहायसो जोंहा खेराइ खुंहैगोन नालाय होमबा आब'आ होमबालाय चेनेल दंखायो औ होमबालाय औ था दे बयबो था ओंखारलांनोसै नै गाखोहैनोसै दाना गारियाव सिखोनाजार हाग्रायाव मोनफैबाय दाना नायनोसै सोर मा साइज फुजा होदों ओंखारजोब्बाय नै गारिनिफ्राय बयबो जोंना बे गंसे मानसिया गोबाङानो फैदों दे रायजोफोर बिदिनो 100 जननि बारसिगोन 130 जन बा 150 जनानो जाफ्रामसिगोन आं हिसाबखौ मोनथ'वाखै मादैया सोबानो आलदा आलदा नियमनि आलदा आलदा बाथौबाबो रायजोफोर देखायहरबाय आङो नै मेल्ला मेल्ला ग्रुप दङ रायजोफोर बाथौ सिबियारिफ्रा आलदा आलदा होफैनायानो होंगो दोंगो जायगा थोलायलाया बिसिनाबो जैग होबावगासिनो दङ बिसिनाबो मोनसे आलदा ग्रुपलाय आरो नै ओरैबो दुंगासिनो दंबावो बिसोरबो मोनसे आलदा ग्रुप मेल्ला रायजोफोर होंगो दोंगो आलदा आलदा केसि संबायना नोंस्राथ' गथानाय नङाना जोंनाथ' खेराइ संनायाल' गथागोन केसि संदों बिस्रा जोंथ' क'क्राझारनि ओमफ्राय बे बिमा गुरुवा माबानि कासक'त्रानि नोंस्राबो बबेनि सेरफांगुरि ना जैग होना थांफिनगोन आरोना दाहाय बै सिखोना बाबायाव औ जोंनिया जाबाय नै खुंगा 28थि खेराइ फुजा फोरबो थावनि आइ बान्दार सिखोनाजार खालार 12 आरो 13 फेब्रुवारि 2025 खुंफुंगा गुदि आफाद बिबार बाथौ सिबियारि आफाद बेनो जाहैबाय जोंना नानै मालाय फुजाया जोब्बाय जैगल' होखादों नोंसिना जैगल' होखादों ओमफ्राय थांसिगोन फुजा जोबनानै नै मालाय साहा पानि लोंबाय नै बिसिना ग्रुपआ ओंखाम जाला नोंसिना ओंखाम जाया बबेनि नोंसिना अबे बावरागुरि नोंसिनाबो बाथौ नङा नोंसिना मा होनो नोंसिनिखौ बैष्णबि माता बैष्णब आलदा आलदा थायो नालाय गसाइखौ मा जायगा होनदों बावरागुरि मालाय बिस्रा जोबनानै मालाय जास्रांबाय लोंस्रांबाय थांनो मोनसिगोन ना फुङावनो फैदों फुङाव फैया जाय फाराफारि प्रसार हाबाय नै सफैनाय लोगो लोगोफोर बियो जोंनि ग्रुपनि जाहैबाय प्रसार होनाया गावबा गाव खामानिखौ दुम दाम मावबाय हौवाफ्रा हौवानि खामानिखौ मावबाय हिनजावफ्रा हिनजावनि खामानिखौ मावबाय बेखौ मा खालामगोन होनदों आयै इसिं ना न'मा न' बेखौ न'मा न' बानायगोननो न'नि जेरै एरै बिमा बिस्वहरिबो ना बिमा बिस्वहरि इसिं बानायजोबगोन आइ गुरुआथ' जोंना बेनोमोन दहाय आं नोंसोरनो खोन्थानाय जाखादोंमोन एसे आगोलावबो सिखोनाजार आफानि जायगायाव नै जोङो अन्थाइ थाइथाम दङना रायजोफोर नै बेखौ जोङो नायबाय दानिया बेफोर जिनिसा बिराद गोमोथावना गावनो गाव दै गयो बियो रायजोफोर बेनो मानसिनि थाखाय देहानि थाखाय मोजाङै थाइथाम थाइसे थाइनै थाइथाम नैबे थाइसेया जादों आफा इसोरनि सोरजिनाय बियो बे खिनाय बायदिसिना उदै सानायनियाव सोलियो जाहैदों बे सान्थिया रायजोफोर मोजां जायो नैबे मेलेरिया टाइफयडनि थाखाय मोजां जाहैदों लोमजानाय साजानायनि नैबे न'खर सान्थिनि थाखाय बे थाइथामनि मादाव गावबागाव मोनफा मोनफा गुन दङ दे रायजोफोर दै जमा जानानै थागोन इसोरा बेखौ जोंनो हरोबा जों गाबोन मोनलांसिगोन आरो इसोरा हराबाथ' जों मोनलांनाय नंला बाहाय जों गावबागाव लानानैबो जेबो लाब गैया जाहैबाय बिमा गुरुआ बोखांनानै होयोबा जों मोनलोंसिगोन बिमा गुरुआ बोखांना होआबा जों मोनलोंनाय नंला मा होनदों बाहाय गोमो दैया नैबे अन्थाइ थाइसेया गोमो जाहैबाय बियो खिनाय उदै सानायनि जाहैबाय नैबे गोजा बे गुफुर गोमो गोजा गुफुर मोनथाम गाबनि आरो बियो नायफैबाय जोङो बेखौ खाथियाव नालाय जोंना बैलाय बैहायनो खुंगोन खेराइ फोरबोखौ बै आफा सिखोनाजार जोहोलावनि खाम्फा गायसननानै दोननाय बादुंगा बोराय बादुंगा बुरिनि थाखाय नैबे बिमा गंगानि आगदुवाराव होनो थाखाय बिमा लोखिनि एसेबाबो ओंखाम ओमफ्राय अनला ओंख्रि संदों दे
दो फिसा फिसा दोआ फिसाद्राय जादों दे रायजोफोर नै अरानो बाहेरायावसो थाजोब्बाय अनलायानो गुफुरसो जागोन अनलाया गुफुरसो ना जागोन होथ'वाखैना अना बैयो ओंखाम गोदौहांबाय इसोराबो जानो लुबैयो नालाय मानसियाल' जानानै बोरै जानो दोआनो फिसा फिसा जाबायना समायना रबायना बिबार माला सुबाय नै बुरा बाथौआव गानहोनो थाखाय खेरायाव प्रसादा हाखांथ'लायबायना साहा पानि फुदुंनानै नै लोंसावबाय दासो साहानि आराम्भ जागायजेनदों बयबो ओरैबो फुजा होगासिनो दङ बिस्रा बुजिया लाबोदोंमोन हनै सोलाय जाबाय साखौ लोंनोसै आंबो बै थाङो बेनावबो थांनांगौमोन ना ओमफ्राय जोंहाथ' दिउथिया मैयाबो जोंहा होबाय दालि संनायनि आराम्भ जाबाय नै जोंहा संनाय खावनायनि लाहार फाहार जालायबाय खादु दंखायोना ओरै फुजा होग्राफ्रा होगासिनो दङ जोंनि नङा दे बै फुजा होनाया जोंना दाबो आराम्भ जायाखै औ बनआवसो जासिगोन ना दालिया खिस्रिनि होनानै दहाय माबादोंमोन ना दा खिस्रि जानो होननानै दालिखौ बुरजा संदोंमोन नै दा ओंखाम संनायनि दै जानबाय नै माइरंफ्राबो सुनानै लायबाय आलाय खुंग्रि दैयावनो सुजोब्बाय आलाय खुंग्रि दैखौनो होबाय जोङो सिखोना जारनि थैसोमनि दैखौ लोंनानै जोङो सान्थि जाथोंसै उदार जाथोंसै फाब उदार सक्ति मोनथोंसै सिखोना जार आलाय खुंग्रि दै रायजोफोर बियो लथायाव दै बोखांबाय नै सान्थि खालामनोसै दाना बिमा गंगानि फुजा होनोसै बिमाफ्रा दिउसिगिरि बिमाफ्रा नै ओरैनो सिखोना जार महाराजाखौ ओरै गायसननानै दोनदों खाम्फा बिनि खाथियावनो एसेबाबो गेजेराव हाबनोसै आलायखुंग्रि दैयाव हाबबाय नै जोङो सान्थि मोनथोंसै उद्धार थांजोबथोंसै जोंनि देहा सोलेराव सानाय सुनाय गासिबो बोनानै लांजोबथोंसै आइ आफाया गासिबो जोंनि देहानिफ्राय अन्थाइनि खालाराबो गोजा गोजाजोब रायजोफोर एसे देखाय अन्थाइयाबो नै गोजा गोजा जोबथार बियो सिखोना राजानि थैनि खालारनो रंनो जाहैदों बियो गोदोनि बर' बोरायनि नैलाय एसे दांनोसै दे हामोना हामामोन देखायबाय दिनै गोजा गोजा जोबथार गासिबो बिनि थै नांनाय जाहैजोबदों बेफोरो बिसिबां सैथो बेफोरो गोदोनि जुगनि राजाफ्रा सैथोनि जुग सैथो गासिबो गोजाजोब दे दखर दखर ओरै बिमा गुरु मोनहा साजायगासिनो दङ गंगानि थाखाय ओमफ्राय मिथिला आना नै गंगा फुजा बासानि होनायनि थाखाय रंगिना संगिना साजायजोब्बाय गंगा बिमानि थाखाय न' नोगोर बानायबाय बैराथिनो होबाय गाथा मोनथाम होबाय बे गाथायाव दै बोखांगोन लथा थाखैयावबो बोखांगोन फुजाया जागायजेनबाय जोंना जाना गुरुआ रायफोरबाय नैबे बैराथि सानैखौ आं देखायनाय जायाखै दे नैबेनो बे आइनिनो बिजावजालि उन्दैना आइनिनो बिजावजालि उन्दै बे बैराथि बिमा गुरुमोनखौ दा गंगासिम बरायनानै लांगोन बिसोरनो आं दासो खोन्थानाय जाबाय दे नोंसोरनो दहाय खोन्थानाय जायाखैमोन दामनाय देनायजों बिमामोनहा जांख्रिथाय होबाय फारौ दामफ्ला हगारगोन जोंहा बिमा गंगानि नामै जानो थाखाय बिमा गंगानो ओंखाम संनानै होबाय ओंखामजों अनलाजों खारदै होआखै दे रायजोफोर अनलायाव हालदैबो होआखै अनलायाव फारौ दामफ्लाखौ हगारसिगोन बिमा गंगानि नामाव फारौ गुफुरखौ बिमा गुरु बियो बिमा गुरुआ धेनाव थाबाय दे रायजोखौ नायलांबाय थादो खोनासंलांबाय थादो रायजोखौ मा होनलाङो बिमाया आलाय खुंग्रि दैया रिजाय थाबाय सिखोना राजानि खाम्फाया ओरै थाबाय जोंना खेराइया बैहैनो जागोन
Nggak. Makan apa? Ini dah hasilnya. Wah, isu pun tak Beda sih nanya pergan cuma ya. Unang ke.
देवनि बानगुनिफ्राय बारग'होनो थाखाय खेराइ माराय साफोर नों सोरखौ जेब्लाबो दाहालनि गोहो थुंजिनि गोहोजों एरगारनानै लानो होदों गुरगारनानै लानो होदों फैला खैफोदनि खराफोरनिफ्राय बारग'नानै मावनानै जानो थांनानै जानो थाइमा एरना बारनायनि थाखाय दौदिनि जानानै सौदिनि जानानै गाम्बारि खामफ्लायाव जिरायनानै साफोर दन सेरा फान सेरानिफ्राय आखिनि मुथासे आगाननि मुथासे गथायनानै हरदों नंगौना नङा साफोर दालाय साफोर गायनो रोङिया गायनो रोंदों फुनो रोङिया फुनो रोंदों बर' हारिया गावनि कर्मखौ गोदो होलांबायमोन नंगौना नङा हाजो हालाजों दिनै पाहाड़ पर्बत साखार सम्पल सौसिनानै बिमा लोखिखौ बोखांनो होदों जेबोला साफोर दिनै बे बोखांनो होनायनि इयुनाव साफोर मुलुगनि दिनै गोसो गोरबोजों सानबोलावरि साननाय खर' मेलेम बाहायनायजों साफोर दिनै सोलोंथाइ बादायारि मुगाजों लोगोसे दिनै बेसेबांबा गोहो फैदों नंगौना नङा बै समाव दिनै बोलो होथाब होथाब जुजि जुजि कर्म मावोबाबो साफोर समावबा दिनै ओंखाम मुथासेखौ उदै दिनै गुंजासे मोनजायै जालांदोंमोन नंगौना नङा जि सोरनि गानबो नांदोंमोन नंगौना नङा साफोर बर' हारिया बेसेबांबा जलंगा लानानै नैबे दिनै मुगायाव साफोर सोरांबोगासिनो जोङो दिनै साफोर गुस्लायबोगासिनो दङ साफोर खाना गोजा खुरिया गफा बर' हारिया दिनै बेसेबांबा दानगारबोदों जायगा नंगौना नङा बागि गुजि जलंगा लानानै बिबायारि बिबायनायनिफ्रायबो दिनै बेसेबांबा बारग'बोगासिनो दङ जोंनि हारिया खालामनाङा बर' हारिया जेब्लाबो गेदेर नंगौना नङा साफोर दिनै बर' सोदोबखौ मोनदों दिनै साफोर दिनै बयनिफ्रायबो देरसिन अहंखार अख्रा होननानै बर' हारिखौ दिनै गुबुन दिनै मुनुसमाया जानानै बर' होननानै दिनै गाबज्रिदों नंगौना नङा नाथाय दिनै नोंसिनि दिनै नामाखरना साफोर बर' गुबै नङा बर' नंगौना नङा साफोर जेब्लाबो दिनै साफोर रामखा जालांगोन जायखा जालांगोन साफोर दिनै साफोर Babayang maka, sanji yaw kita, yang sini kini kang hai kinai, sebut kata sampai andai sanji, pakai dari kota mati, kita ada sabar, ada yang sesudah pulang kalau mati, hai sabar, dong kini kini ada sabar yang sini kini kan naik jam naik kini jokang, kau sih sona ruka, kini, motor naik, kini sabar, jom kini kota kini kini sabar, jom kini kota kini sabar, tomato kini sabar, sona ni kini nuker, kini kota kota sabar, yang sini kini kan ada, kan ini udah saya, yang sini kini hari ini jangan nanti kini kota kini sabar, tidak sabar, kini sabar, jangan bukan akan suka lagan, saat aku sok aku kini sabar, jom kini sabar, kasih berada, salam nanti, sona ni kini kontra sabar, jom kini sabar, jom kini hari sini nak, kini besar kalau nak lagan, sona ni kini nak, sona jom sabar, ada, aku berada aku berikan anak, aku berikan anak, गंगा बिमाखौ फोजावनोसै रायजोफोर दाना बिबारा जोंहा बिफा आलायखुंग्रि दैयाव हगारहैनोसै खोला राजानि आलायखुंग्रि दैयाव बिबारा र' बिबारा लाबोदो जोंहा
सोरनिखौबा लाथ'दो अबा आइ नानि फिफा बारसिबाबो जायो बिमा गुरु मोनहा दै लायनोसै गंगा दै र' दैयावबाबो जायोना दैयावबाबो बिसोर दैयावनो होनसां इसोर आसिरबाद होदों बिमा बिमा मोनहा आलाय खुंग्रि दैयाव ओंखारबाय ओंखारनानै बायदेंलाय सिदेंलाय गावसिनि गोसो बायदि मोसाग्लां बे बिमा साथामबो गारहा मोनथामाव दैखौ लानानै फैसिगोन बे गोथार दैखौ लानानैनो जोङो उनाव बे सान्थिखौ बयनोबो राननानै हरगोन लोगोफोर नायलांबाय थादो बैराथि सानैया नै बरायबोगासिनो बिसोरखौ गंगा बिमा लायबाय दैयाव आलाय खुंग्रि दैयाव जों सान्थि मोनलांसिगोन बेखौ रायजोफोर गावसोर फसायनाय बायदि जायगानिफ्रायसो बिसोरो बिमा गंगाखौ खावखांनानै लाबोगोन दैया दा फिसा जादों नालाय गिदिर मोनबा बिसोरो थब्ल'नानैबाबो लाबोयोमोन होननाया जाबाय खेराइ सालायनायनि थाखाय लथाया खेराइ खुंगोन बे दै सान्थिजोंनो दै हुना जाबाय जोंनि थाखाय लोंनो हरगोन आं बैराथिफोरखौ बुथेनो एसे ओरैनो हर बैराथिफ्रा बोरैनो हरसे सिखोना राजानि खाम्फाया ओरैजाय आयै नोङो नैबेखौ हमथाफैहाय जोंहा ओरै नैबेखौ सार्स होगासिनो दं नैबेखौ बेखौ दे हमना होदे आइ दे गिलिरथार बिमा मोनहा दैखौ बोखांखांबाय दाना बोरियाव फैसिगोन बिसोरखौ बराय बराय खेराइसालियाव सोहैसिगोन
दाना फैसिगोन गंगा बिमाखौ गेलेखांनानै फैदो दाना बिमा मोनहा मा फोरमायदों बुजिनो मोनाखै रायजोफोर सान्थि बिदों ना मा बिदों सान्थिनि दामनो थिनदों सान्थिनि दामनो हौरैसो थांबायना जय खेराइसालिसिम बोखांनायनि जय खेराइसालिसिम सान्थिउत्तर लाना फैनायनि जय सान्थिउत्तर लाबोनायनि जय सान्थिउत्तर बोखांनायनि बिमाफोरखौ आलो आलो गंगा बिमानिफ्राय खेराइसालिसिम बरायनानै लाबोबाय आलो गोजोनै बिमाफोरखौ खेराइसालिखौ खनथाम गिदिंफैबाय बुरा बाथौजों लोगोसे खेराइसालिखौ
दानिया बिमाफ्रा मा फोरमायलाङो बे गंगा सान्थिनि थाखाय मा नियम निथि खोन्थालाङो बेखौ नायलांबाय थादो लोगोफोर। गावसिनि जानागुरु गावसिनि देउरिफोरनो फोरमायलांबाय थानोसै मा नियम निथि खालामनांगौ। जायहा खेराइ फोरबो खुंबाय थायो बेफोरथ' बे नियम निथिखौ मोनथिखागोनानो। जायहा खुंफेरा बेहा मोनथिनाय नङा। जायफोर नायनो लुबैदों आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। बिमा गुरुफ्राबो गावसिनि नियम निथिखौ एसेबाबो फोसावनो लुबैनानै आं नोंसोरनो खोन्थाहरनाय जाबाय। भिडिअआ गोलावबाबो धैर्य हमनानै नायलांदो। गाहायाव बिबार बिदोमाय सोनानै होबाय। गोजा गोमो गुफुर मोनथाम गाबनि मोनथाम गाहायाव आजों थिनबाय सिंख्रिखौ गोजा गोमो गुफुर जिजों खाथेनोसै। बांद्राय गिदिर होंगो दोंगो बै गिदिर एसे आइ अखं खफ्रा नङा माबा साबो बायहेरा सुबुं जानानै होंगो दोंगो जोंनि गोथार निस्थार बोखांनानै होनाय बै गिदिर अनगा जाना दाहाबो साबो बैराथि दौरि सौरि माखासे गिदिर बिफान साबो अनगा गुबुन गुबुन साबा हाबना हाबना खालामो बे साइदाम साबो जाय फिथाइखौ मोननो थाखाय नोंसोर आवखायफोर साबो गोगो फिथाइ गोगो गुनखौ गथायनानै होनो खेराइ माराय हासि दंखि खामसा दैला दावहा थिलियाव दावहा नांनानै देरहासार जौगासार अराय सम खौसेथिनि बान्दोजों खोबथांलांनो थाखाय बर' हारि फिसाखौ अराय सम दालाय दासा गेरेम फिसा रोदोम खालामनो बिबान लानानै दङ फिसाफोर नुयो गावनो मोना मोनथिखौ मोनथिखौ सिनायखौ सिनायखौ फिसाफोर दे फिसाफोर Hey, Mandal Bimane! Hey, Magunga Santini! Hey, Baturini! Hey, Baturini! Hey, Masanutini! Hey, Malakini! Hey, Budapani! Hey, Babatunde! Hey, Burahine! Hey, Burahine! देलाय मालाय नैबे खेराइ सालियाव साखि जानानै थागोन साफोर अराय बिखा साननो हानाय खनो हानाय गोहो गुनखौ गथायनानै मा बिबे अन्थाइ बैनिफ्राय बोखांना लाबोनाय। दानिया दिनै फारि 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 नोंसोर मावनांगौ दिनै हाबाफारिखौ मावफुंलांदो फिसाफोर गोथार सान्थिखौ गोथार लाइजौ गोथार बिबार जराजों लोगोसे सि गुफुर गोथार खोबनानै दोन दे फिसाफोर दान्दिसे जिरायनो होदे फिसाफोर बिदाय जय बिमा गुरु फोलेरनि जय बिमा गुरु फोलेरनि जय बर' हारिनि बाथौ बोराइ बाथौ बोराइ
दै बोखांनायनि फारिया जोबथ'बाय बिनि उनाव जानाय लोंनायनि उनाव खेराइनि फारिया फैसिगोनलाय रायजोफोर दामग्रा देग्रा बयबो नै ओंखाम जासौजोब्बाय मोननानै गंगा बिमाखौ बोखांखांनानै खस्थ' मोनबायना बयबो जानाया गोथाव जादों गोथाव जायो बिदिना मन्दिरना औ गोथावना ओंखाम ओंख्रिया ओइ सोरनो मोनसे बाहाग थाबाय जोंहा मोनजायैयासो खदै मन'लायबायना जानो लुबैनानै खदै मन'लायजोब्बाय जोंहा जाखायो बिदियाव थिप मोनसे जाग्रोबाय दाना थिप मोनसे जाबावनोसै राननोनो गामलाखौनो बिराद खम लाबोबाय नालाय गामलायानो गैयाना जा गोथाव नुखाबाय दे जानायखौ रायजोफोर नोंसोरखौ बयखौबो बिमा गुरुमोनहाल' जानाय नंला जानागुरु बिमा देवसिगिरिफ्रा ओइ लाब्राया आलु बाथोना देखिजोंनो राननांबाय ओं जादो जोंहासो जि जानो लुबैबाय माला मोनजाबावनांगौ नंबायना आगै मिरामिसबो मा मोनलाय ओंख्रिया आलु बाथोन आलु दालि भिडिअखौ गोलाव जानायखाय आङो पार्ट मोननै खालामबाय दे लोगोफोर भिडिअआ एबारनिफ्राय खेराइ फोरबोनि खर्मआथ' जाथ'वाखै बिमा गंगा सान्थि बोखांखांनानै नै बयबो जाय जानांगौआ जाबाय बिमा गुरु देउरिफ्राथ' जायानो जोंबो एसे जानानै लानोसै एबारनिफ्रायसो खेराइ फोरबोनि खर्मआ जालांनोसै मादैनि भिडिअखौ अननानैल' जोबजासिम नायलांबाय थादो नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाबाव